गाखोनांला दिनैनिफ्राय नांगौब्ला आंनि साइकेलनि केरियाराव 20 केजि अन्थाइखौ आङो थिखोनानै खानानै लांनानै बेरायगोन। लांदों नांसो माथोलै आं बुजिबाय नोंनि गोसोखौ थारमाने नोंहा आंजों गोसो गैला नों सोरजोंबा कानेक्सन आसिसिल' लामालै हमनो रोंबावखौ रलि नाखौ खननोस्लाबना ना मानसियालाय आं बुजिबाय नोंनि गोसोखौ थारमाने नोंहा आंजों गोसो गैला नों सोरजोंबा कानेक्सन फुल कानेक्सन जाबाय आंनि साइकेलाव गाखोनांला दिनैनिफ्राय नांगौब्ला आंनि साइकेलनि केरियाराव 20 केजि अन्थाइखौ आङो थिखोनानै नाय बोखो जिबौसोना मासे मानखौ लासखायो गाखोजोलां स्लाब मोनलायलांबाय आं खुसियासोलै होनबायो जिबौआ गोब्रासो जायोलै गैला नायालाय हा देखायलाय हमना देखायलाय माखौ बादावखौ फंबाय ना दंलै लोगोफोर गारनांगोन गिलाङा दे सोमावबाय था गेदेरा ना हमनो फैनायाव खेला बोरै जाखो सिंहं जालायदों बाला बोथिया फिसा हमदों दंबावो माथो बुरजा माथो गिदिर दंबावोसो नै नासो दं नासो गिदिरथार जागोन दै बोरियाव फै गिदिर जागोन इयो ना गिदिर दंलै बारगोन गोजौ थिखो मागुरबो दं मासे मोजां नाखौहाय लोगोफोर गिदिर दं इले दाबाना इले नै गुथिया गबाय बे गिदिर दंथारो खारबाय
Bakon deh. Gila na gila. YouTube. Pura termasuknya tumbuk sih.